right now from day on, today, we are going to which will continue till a demand is achieved and the reinitiation of movement programs on खुलुमबाय बयनिसिमबो दा जों लामा जथुमनाय हाबाफारियाव फैदों दा जों कारिगाव सफैबाय अखा हानायनि थाखाय थाब सफैनाय जायाखै थेवब्लाबो सफैनो हाबाय आलादा गोबां आलादा जोंनि दखना गाननायनि सिनायथि आर'नाइ जोंनि मावनाय दांनाय जोंनि हारिमुखौ जोङो फोथांनानै लाखिनांगोन दिनै जोङो हारिमुआव जोङो रिच जोङो माहाजोन हारिमु लालांबाय थानांगोन जों गोसो जानानै जोङो जोंनि हारिमुखौ बा जोंनि दामनाय देनाय खननाय मोसानाय जोंनि हारिमुखौ जों फोथांनानै लाखियाब्ला जों गुबुननिखौल' बोजबनानै लायोब्ला जोङो जोंनि हारिमुखौ खोमानानै लायोब्ला जोंनि सिनायथियानो बर' हारिनि सिनायथियानो गैया जालांगोन आं बेखायनो खावलायबाय जे गामि ओनसोलावबो जोङो नुजाफैनानै बाहागो लाफैनायनि थाखाय क'क्राझार मैं इस वक्त अनुरोध करना चाहता हूँ त्रिपुरालैंड से आए हुए हमारे दोस्त जोंनि गेजेराव माखासे आलासिफोर दंफैयो On behalf of Tripuраलैंड, on behalf of student organization, I would like to give thanks all Bodo Student Union का प्रेसिडेंट सर प्रमोद जी को और भी यहाँ जो हिस्सा लेने वाला इस आंदोलन में जमे हुए हैं उन लोगों को सभी को नमस्कार। इतना नहीं मेंबर सुमन देववर्मा उनको भी मैं अनुरोध करता हूँ परिचय देने के लिए और बहुत बहुत धन्यवाद। आज के हमारी जो नेशनल हाईवे ब्लॉकेट इस नेशनल हाईवे ब्लॉकेट पर आके हमको सपोर्ट करने के लिए मैं और बड़े स्टूडेंट्स यूनियन की तरफ से एनडीपी प्रोग्रेसिव की तरफ से और पीपल जॉइंट एक्शन कमेटी फॉर वुडलैंड मूवमेंट की तरफ से आए हुए हमारे सभी साथियों को मैं धन्यवाद देता हूँ। इस वक्त मैं अनुरोध करना चाहता हूँ दो शब्द कहने के लिए Especially Bodo and Bodo were so much deprived. So we Tripuris also supporting this Bodoland. Excited to be part of yours in such kind of movement.
आसाम गभर्नमेन्टआ खालामदों सेव मोनसे आयेन दाबाय देग्लाय मोनसे आयेन दाबाय सानैनि बारावबो जाय थांनो मोना बे आयेनखौ जों मानिनांगौ थैनाय जों बे आयेनखौ मानिनो गैया जोंनि जुक्तिया मा गोदोबो जों बांसिन खामो दाबो जों बांसिन माने जों हाबफैनायखायनो जों खम जादों नङा बेखौ रायजोबो I would like to appeal Mr. Narendra Modi to take very effective, meaningful political steps to bring about the lasting political to the following issue. Without Bodoland state, the indigenous Bodol tribe and people of Assam cannot coexist with Assam. Time is over. Assam's Anani Sumala Hamida. Balkanization of Assam is a must. जुगे हाग्रामा महिलारिया सानै गथ' जाबाय बायसान जुदि साथाम जायोब्ला बेबो गाव फानजोंनि इलेक्सन जानाय मोननाय नङा दा बिटिसिआव that the Boro people are demanding. In the coming days, right now from day on, today, we are which will continue till a demand is achieved and the reinitiation. Movement programs on. As we have indefinite hunger strike programs. On until justice towards the Bodoland state. Today we have seen that the Gari on the road. What is your message? This is the message we want to send to the government of India. Every part of the Bodoland is concerned. Our system of traditional carriers, whatever it may be, our cattle and everything. Bodoland is connected with every. We are the sons of the soil, and we deserve for this demand. Our demand is a legitimate demand. The Constitution has given us a provision under Article 20, even way out from the Parliament of India to BTC सुक्ति जादों, मोनबाई जिल्लाखौ लानानै सुक्ति जादों। बे सुक्तिनि गेजेरजों बर'फोरा माखासे बाथ्रा दङ। जों दा BTC होखाबाय, लामा बान्दो दंग' बान्दो जों होखाजोब्बाय। बेखौ मावनानै लानो थाखाय जों होबाय। जोंनि गेजेराव गोबां सरकार दानाय जादों। आरो सरकारनि गेजेरजों बे ओनसोलनि 32 लक्ष जनसाधारणखौ सामलायनो थाखाय मोनसे पावार होनाय जादों गोहो। दिनैसिम बिन्दुसिम खालामाखै आंबो बुंनाय नङा जादों एसेनिया। नाथाय जोङो जेसेबां অনুরোধ কৰি আহিছো সরকার এটা গণতান্ত্রিক সরকার গুরুত্ব নিদিয়ে রাইজৰ সংগঠনবিলাকক গুরুত্ব নিদিয়ে গণতন্ত্ৰৰ একো মূল্য নাই এই কথাটো আজি প্ৰতিফলিত হৈছে গতিকে আমাৰ দাবী যে সরকাৰে গণতন্ত্ৰৰ মূল্য
जानानै आन्दोलन खालामबाय बे आन्दोलनखौ ज' जानानै मोजां सिन्थानि गेजेरजों बयबो रायजो जासिगोरबाय बयखौबो खुलुमबाय आङो दिनैनि बे राजा लामा थानायखौ एखेबारे बिनि नेक्स्टआव आरो बाबा बर'फ्रा आसामाव 25 लाखनिबो बारा दङ 30 लाख 35 लाख आंखौ 45 लाख होनाबा गावखौनो गोजोननाय मोना सोरबा दैखौ बावाखै जै बर' हारिनो बै बिल्डिंआव एसे खम जादों जै बर' हारिनो जै बर' हारिनो जोंनो नांगौ बड'लेण्ड जोंनो नांगौ बड'लेण्ड जोंनो नांगौ बड'लेण्ड गाबोन नैजों रायज्लायगोन गाबोन नैजों रायज्लायगोन हमारे नांगौ पुरिखौ Jai Jai Jalibo, Bharat
सरकार चलिबो आसाम सरकार होशियार भारत सरकार होशियार आसाम सरकार होशियार भारत सरकार होशियार जय बरारी slogan गाइफिननो थाखाय गुरै खावलायनाय जायो
टिभिया घन्टा घन्टा दामनो गोनां जादों मोनसे समाव जोंनि खौरांखौ टिभिया दामामोन बिथांमोना सावरायनो लिंहरदों गुवाहाटीयाव सावरायनो लिंहरदों आं सोंदों सोर सोर थागोन आंहा थागोन आं रायज्लायनो थाङाखै नैबे राइट टाइम नङा थांनानै डिबेट खालामहैनायनि आरो एसे सम थांबावनांगौ टिभियाव डिबेट खालामनायजों आलादा रायजो जानाय नङा टिभिनि डिबेटखौबो नांगौ इन्टेलेक्चुयेल खोथा बुंनांगौ जोंनो आरोबाव एसे सम नांगौ जोङो दिनै मेच्युरिटि मोनहांबाय आरो बे मेच्युरिटिया एसे सम थांबावनांगोन जोङो सोलोंनांगोन आलादा रायजोखौ मानो नांगौ आलादा रायजोखौ लानानै मा खालामनो बिएससिआ मा होखो जोंनो बिटिसिआ मा होखो बड'लेण्डखौ जों मानो बिनो बड'लेण्डखौ मोननायनि उनाव गावजों गावनो थगायलायफिनगोन नामा सोबख'लायफिनगोन नामा नासयलायगोन नामा गावनि मानसिखौनो गाव थगायगोन नामा दिनै मानि थाखाय बड'लेण्ड बिदों बे साफ्रोमबो बर' फिसानि गोरबोआव हाबनांगोन जों जि बड'लेण्ड बिदों बियो सानसुला कुन्दुर बसुमतारिनि थाखाय नामा इउजि ब्रह्मनि थाखाय नामा बर'नि अख्राङाव दाबोनो बुस्रानाखै जोमै कारिगावनि लामा जथुमायाव आं गोबां गाखोदों बेयाव गोबां मोसौ आरो बोरमाफोरखौ लाबोनानै बेनि सोमोन्दै मेसेज हरनाय जाबाय बेखौ नोंथांमोना बुजिसिगोन बे NH-31 आव सेपारेट स्टेटनि थाखाय राजा लामायाव जथायनायाव हाबाफारिया फुंनि 5 o'clockनिफ्राय बेलासिनि 5 o'clockसिम दा हाबाफारिया जोब्बाय दा जों न'आव थांफिनसै गोजोन्थों सान्दुं गोसा आरो दहाय फुङाव अखाबो हादोंमोन दिनैनि ब्लगखौ आं बाहायनो फोजोबनाय जासिगोन नोंथाङा जुदि साबस्क्राइब खालामाखैबा साबस्क्राइब खालामदो आरो ओरै आगदाथिङाव मोनसे दंना बेल आइकनाव क्लिक खालामदो लेटेस्ट नटिफिकेसन मोनबाय थानो थाखाय